गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव फिन बरायफिनबाय लोगोसे मोनसे टपिक लानानै नोंथांमोननि गेजेराव आं दिनै फिन नुजाफिनबाय स्टेट बैंक अफ इंडिया जानो हागौ नोंथांमोनाबो मोनफा स्टेट बैंक अफ इंडिया एकाउन्ट दङ नाथाय स्टेट बैंक अफ इंडिया 31 डिसेम्बर खालारनिफ्राय नोंथांनि आखायाव थानाय डेबिट कार्डखौ बन्द खालामगोन जुदिहे नोंथांनि डेबिट कार्डआ बे स्टेट बैंकनि बायदि गनायथावना जुदि नङाब्ला आरो बेफोरखौनो मिथिनो थाखाय मा एटीएम एबा मा डेबिट मा क्रेडिट माब्लाबा बन्द जागोन आरो माबायदि सलायनो हागोन बेफोरखौ गासैखौ मिथिनो थाखाय नोंथाङा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय लोगोसे जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालाम शेयार खालाम आरो गोदाननिफ्राय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गावनि खालामनानै लाबानो जाबाय बेनि अनगायैबो नोंथाङा डेबिट कार्ड क्रेडिट कार्ड आरो एटीएम कार्डनि सायाव मिथिनो थाखाय आरो नोंथाङा बेनि आई बाटनाव क्लिक खालामनानै नोंथाङा सिङाव हाबैबानो जाबाय आरो नोंथाङा डेबिट कार्ड क्रेडिट कार्ड माखौ बुङो नोंथाङा बेखौ नायनानै लाबानो जाबाय नोंथाङा जुदि स्टेट बैंक अफ इंडियायाव जुदि एकाउन्ट्स दङबा नोंथांनि स्टेट बैंक अफ इंडिया एकाउन्ट्सनिफ्राय मोननाय नोंथांनि डेबिट कार्ड जाय डेबिट कार्डखौ लानानै नोंथाङा फैसा दिहुनलाय बहनलाय आरो फैसा दैथायनाय बायदिसिना ट्रान्जेक्शन खामानियाव नोंथाङा इउज खालामो आरो व्यवहार खालामो नाथाय नोंथांनि एटीएम एबा नोंथांनि डेबिट कार्डआ नोंथांनि बन्द जानो हागौ मानोना नोंथांनि जुदि डेबिट कार्डआ नोंथांनि मैग्नेटिक स्ट्रिप सिस्टेम जाय कार्डखौ नोंथांनो आं बे स्क्रिन होनाय जादों नोंथांनि जुदि डेबिट कार्डआ बेबायदि मैग्नेटिक स्ट्रिप सिस्टेम दाबो जुदि दङब्ला नोंथांनि बे डेबिट कार्डआ 31 डिसेम्बर खालारनिफ्राय कमप्लिटली ब्लक जागोन स्टेट बैंकनि बे रुल आरो आयेन बायदि नाथाय नोंथाङा बेनिफ्राय माबायदि बारग'नो हागोन आरो बेखौ बारग'नो थाखाय नोंथाङा मा खालामनांगोन बेनि थाखाय नोंथाङा गावनि ब्रान्चआव थांबानो जाबाय थांनायनि उनाव नोंथाङा मोनसे डेबिट कार्डनि एप्लाइ खालामबानो जाबाय मानोना आथिखालाव बेफोरबायदि एटीएम बा डेबिट कार्डआ गोबां हेक जागासिनो दङ बेनिखायनो बे मैग्नेटिक सिस्टेम डेबिट कार्डखौ बोखारनानै बेनि जायगायाव गुबुन बेंकआबो दिनै बे डेबिट कार्डखौ बन्द खालामदों मैग्नेटिक सिस्टेम बन्द खालामनानै कमप्लिटली ईवीएम सिस्टेमखौ दिनै होबाय दं आरो मानि थाखाय होबाय दं बेखौबो आं नोंथांनि गेजेराव फोरमायगोन नोंथांमोना जेब्ला नोंथांनि डेबिट कार्डखौ नोंथांमोना इउज खालामनायनि उनाव नोंथांमोननि डेबिट कार्डआव जुदि नोंथांमोना मैग्नेटिक सिस्टेम आं जाय कार्डखौ बेयाव होदो बे सिस्टेम जुदि नोंथांनि डेबिट कार्डआव जायोब्ला अब्ला नोंथांनि डेबिट कार्डखौ गोरलैयैनो कपि एबा स्केनिं खालामना लानो हायो सासे हेकारा आरो बेनिफ्राय नोंथांनि एकाउन्ट्सनि फैसाखौ लांदां एबा लाथिख' खालामनो हायो नाथाय नोंथाङा जुदि नोंथांनि डेबिट कार्डआ सिम सिस्टेम जायखौनो EMV सिस्टेम आरो बेखौ जुदि नोंथाङा बेबायदि जुदि बानायना लायोब्ला अब्ला नोंथाङा हेकारनिफ्राय बारग'नो हागोन मानोना बे सिम सिस्टेमखौ जाय हेकारा हेकिं बानायगोन बेनि थाखाय एसेबां गोरलै नङा जानो हागौ हेकिं नाथाय हेकिं जाब्लाबो बेखौ हेकिं खालामनो थाखाय गोबां गोब्राब बेनिखायनो नोंथाङा जे मैग्नेटिक सिस्टेम जुदि नोंथांनि डेबिट कार्ड बेखौ सोलायनानै नोंथाङा ईवीएम सिस्टेम डेबिट कार्डखौ खालामना लाबानो जाबाय नोंथांनि जेब्ला मैग्नेटिक सिस्टेमखौ हेकिं बानायगोन अब्ला जाय हेकारा बानायगोन बेनो बांद्राय सम नाङा 2 मिनिटनि गेजेराव बे हेकिं बानायनो हागोन मानोना हेकाराथ' स्मार्ट दंखायो नाथाय ईवीएम सिस्टेमखौ एसेबां थबनो हाया मानोना बे सिम सिस्टेम ईवीएम सिस्टेमाव गासैबो स्टल जाना थायो आरो बे मेमोरि बायदि जाना थायो बेनिखायनो नोंथांनि मोनफ्रोमबो ट्रान्जेक्शनजों नोंथांनि जाय मबाइल नाम्बार रेजिस्ट्रेशन दङ जाय मबाइल नाम्बारा रेजिस्ट्रेशन दङ बे मबाइल नाम्बाराव मोनफ्रोमबो मेसेजानो नोंथाङा इनफरमेशन आरो नटिफिकेशन दैथायो बेनिखायनो नोंथांमोनाव जुदि मैग्नेटिक सिस्टेम जुदि नोंथाङा डेबिट कार्डखौ दाबो सलायबो दिनैबो सलायदोंब्ला अब्ला नोंथाङा बेखौ नोंथांनि ब्रान्चआव थांनानै नोंथाङा सोलायनानै ईवीएम सिस्टेम बानायनानै लाबानो जाबाय बेखौ दिनैल' नङा गोबां सिगांनो आरबिआइआ मोनसे नटिस जारि खालामदोंमोन टुइटाराव आरो बे दिनै थाङि जोबनायाव 2019 मायथाइनि 31 डिसेम्बर खालाराव जोबथे जाहैबाय आरो बेखौ नोंथाङा लानो नांगोन बेनि अनगायैबो जोङो खायसे डेबिट कार्ड आरो क्रेडिट कार्डफोरखौ जों नुनो मोनो जेरैबायदि आं बेयाव होनाय बायदि जिंथिं वाइफाइनि सिम्बल आरो बेफोर वाइफाइनि सिम्बलालाय मा आरो नोंथाङा जुदि बेफोरबायदि वाइफाइ सिम्बलनि नोंथाङा क्रेडिट कार्डखौ इउज खालामदोंबा नोंथाङा दिनैनिफ्राय इउज खालामनांला मानोना नोंथांनि बे डेबिट कार्डआ जाय वाइफाइ सिम्बल दङ बे डेबिट कार्डनि गेजेरजों नोंथांनि फैसाखौ गोरलैयैनो वाइफाइ हेफाजाबजों गोरलैयैनो नोंथांनिफ्राय हेकिं खालामनो हागोन मानोना नोंथाङा जेब्ला सुइप मेसिननि खाथियाव थांगोन
अब्ला नोंथांनि जि वाइफाइ नि सिगनेल नोंथांनि डेबिट कार्डनि आरो बे वाइफाइ नि सिगनेला सुइप मिसिंजों वाइफाइ कानेक्ट जायो आरो बेनि उनाव नोंथांनि गासैबो डाटाखौ जाय सुइप मिसिंनि बिगोमा बियो नोंथांनि कालेक्ट खालामनो हागोन आरो कालेक्ट खालामनायनि उनाव नोंथांनि गासैबो कड नोंथांनि गासैबो सिभिभि कड बायदिसिना कडफोरा बेयाव इनस्टल जायो इनस्टल जानायनि गेजेरजों नोंथांनि फैसा एबा एकाउन्ट्सनि रांखौ 1 मिनिटनि गेजेरावनो लाथिख' एबा जिर' खालामनो हायो बेनिखायनो नोंथाङाबो दिनैनिफ्राय सांग्रां जा बेफोरबायदि डेबिट कार्डआव जुदि वाइफाइ नि सिम्बल दङ अब्ला नोंथाङा बे डेबिट कार्डखौ नोंथाङा खाथिनि एबा नोंथांनि ब्रान्चआव थांनानै नोंथाङा बे डेबिट कार्डखौ सोलायना लानाया मोजां मानोना नोंथाङा खामानि मावनाय एसे गरनै जमा खालामनाय फैसाखौ गोमाजानाय एबा खावजानाय हेकिं खालामजानायखौ आं बेफोरबायदि लुबैया अब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन जुदि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम शेयार खालाम आरो गोदान इनफरमेशन मोननो थाखाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय लोगोसे जेसेबां हागौ बर' समाजनि गेजेराव शेयार खालामबानो जाबाय बयबो मिथिदो मोनसे गोदान इनफरमेशन आरो 31 डिसेम्बर बारा गैला आरो बेनिफ्रायनो नोंथांनि डेबिट कार्डआ क्लोज जुदि नोंथाङा मैग्नेटिक सिस्टेम डेबिट कार्डखौ दाबो इउज खालामोबा नङाब्ला नोंथाङा ईवीएम जुदि इउज खालामोबा अब्ला नोंथाङा बासिना थांबाय अब्ला दिनैनि भिडिअ एसेनोसैमोन जुदि मोजां मोनोबा लाइक खालाम शेयार खालाम होनखाबाय गिबियावनो अब्ला नेक्स्ट मोनसे गोदान टपिकजों लोगो मोननाय मिजिंजों दिनै एसेयावनो नोंथांमोननि गेजेरनिफ्राय बाय